हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आंनि बिउटि पार्लाराव आंनि लोगोफोरा आंजों मेकआपनि क्लास लादोंमोन। बिसोरो बेसे रोंखो बेसे हागो बिनि थाखाय फाइनेल लुक्सखौ नुनो मोनगोन। आंनि लोगो सानैखौ माने मेकआपनि क्लास फोरोंदोंमोन। बिथांमोना नै दा नोंथांमोना बिथांमोननि मेकआप खालामनायखौ नुगोन माबायदि। नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ जोबजासिम न' लोगोफोर। नोंथांमोनाबो आंजों सोलोंजानो लुबैदोंबा फैदो। सनामोनखौ नै सोरबा खैना नांगौबा फैदो। खैनाल' जाना दङ बरगैया। भिडिअखौ जोबजासिम फारसेनिफ्राय नायलांगोन होननानै नोंथांमोनखौ आसा खालामबाय। लोगोफोर आं आरो आंनि लोगोफोर देलायहोनायखौ नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्टआव बुंहर। आरो सोरबाफोर मेकआपनि क्लास लानो गोसोबा आंजों सोलोंनो हागोन। ब्राइडेल मेकआप आरो पार्टी मेकआप बानायनाय जादों। नोंथांमोना पिक्सारखौ नुनो मोनगोन मबाइलजोंनो लानाय बे भिडिअफोरा। नोंथांमोना मोजाङै भिडिअ आरो फट'फोरखौ मोजां नुवाबो जानो हानाय। Rode ang kameo so ni deh. Na dir palangan deh. Hei tuh isi share malam tadi ni na ura. Ay, nang beli cik. Saya selfie biji na. Cik mana? Finally na. Look. Nah, video sekarang kena baik. Video dari kamera nak macam saya nih. Video ni pakai kamera nih. Salah tapi kongkong macam siang ber. Atau dia kongkong macam mana macam ni ya? Tapi nak kau jenis kecil cilik ambil lagi. सिख्लाफोरजों तामाम सेल्फि लाबाय बिराद फट' लाबाय दिनै बिराद मेंखाबाय। आयु जा मोजां नांखादों आंनि लोगो सना आरो बिनानाव सनामोनजों लोगो मोननानै आगै सनामोनजों। दे बिदिनो मिनि खुसि थाबाय थानो नांगौ। अरायबो नोंसोरखौ लोगो मोनबाय थाथों। Ini nana kasi po diyan eh. Icinta ari si Peng. Hayang mi bilay so na ko ka dan na ginaw na yang eh bay ka jam ba. Mo ko ra bay jam dun. Ya sini mo bisa sila. Nile. Bay. Bay si bay. So mana bay boy be. Eh yo so ka kan ya. Ra bay na ka bay. Ye cha be. Keson. Hai, kai na bay. Bay na. Adao. बिदिब्ला आङो लोगोफोर बेवहाय
मेकआप बानायनाय खिनिखौ भिडिअ लानो मोनासै मानो होनबा आं गावनो निजिनो बेस्थ' बिसोरखौ सोलोंनायाव दिन्थिनायाव बेस्थ' जानायखायलाय आङो मेकआप बानायनाय खिनि भिडिअखौ बानायनो मोनासै स' नोंथांमोना गाज्रि मोननाङा माब्लाबा आरो मेकआप बानायनायखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नाजागोन। लोगोफोर गाज्रि मोननाङा दे, गाज्रि मोननाङा मानो होनबा आङो डिजिटाल बेखायनो होनो हाथारदियासै माने उनाव होसिगोन ना। आंखौ निमाहा होदे गाज्रि मोनदोंब्ला। नैया बेसोर सानैयानो आंनि लोगो सानैया मेकआपनि क्लास लानाया बिसोरो माबायदि सानसेयावनो कमप्लिट खालामदो जि आसरित मोनखादों आंबोदि बेफोरबायदि मोजां मेकआप खालामनो सिखायनो हादों सोलोंनो हादों आंनि लोगोफोरखौ बेनि थाखाय आं गावखौनो रोजा रोजा साबायखर होननानै बुंनानै लाबाय। स' थेंक इउ। दानियाबा होबाय सेल्फि लानाया मेकआप आर्टिस्ट एन्ड मडेलार दे ला जि मोजां दे आगै सनामोन मोजां नुदो दे बिथाङा गावनि मडेल आरो मेकआप आर्टिस्ट आरो मडेलारजों पिक लादो माबायदि नुदों लोगोफोर नै नायदो सासेया नैबे आगै सनाखौ सोलोंदों बानायदों मेकआपखौ बिदिनो माबा माबि सानलाबायो बेखौ आरो आङो बिसोरनि सिगाङाव प्रेक्टिस बानायनो दिन्थिनायाव सोलोंनायाव बेखौ आङो बानायदों आरो स' बिदिब्ला नोंथांमोना माबायदि नुदों नै आगैमोनखौ मेकआप बानायनायखौ आंनि लोगोफोरा मेकआप बानायनाय आरो आं मेकआप बानायनायखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर बिदिब्ला बिदि नोंथांमोननि अननायावसो आंबो गोजौ थाखोसिम सोलोंलांनो हागोन दावगालांनो हागोन स' थेंक इउ स' माच गोदान नालाय इउटुबार गोदान नालाय बारा जाया दे लोगोफोर बुंनायफोरा थाद' माद' जायो स' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय थेंक इउ स' माच